हेलो गाइस एंड वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। गामियाव थांनो ओंखारलायबाय लोगोफोर, बैसागोनि एसे ओंखारनोसै मागिनोसै। नै देलायनानै खानायाव पुरा बिबार सिबार लाजोब्बाय आरो लोगोफोर। नायलांबाय थादो आंजों लोगोसे आंनि ब्लग भिडिअखौ लोगोफोर। दा मागिनो थांगासिनो लोगोफोर। माखाय बेसे देलायदों मागिहैनोसै गामियाव। खावसे खावनै गैलायालै खनसेनो ज'सो हाबनांगौ। नों मोसादो एसे नाव माखाय जोंना मागिग्राफ्रा बेसे बुरजा लोगोफोर नायदो। माया अरजाला दा फैफिनबा थिखोदो। नै उनावबो दंबावोसो नै दोनफिनलाय। हाय लोगोफोर मागिदों जोंहा बैसागोनि। हम लोगों को नहीं पता था कि आप लोग आएंगे। हम सुबह से 8-10 ट्रेन दूर आ गया। सभी को दे रहे हैं। जोगोनार लाब्रा एवखानाया बेना जौ लोंदों। भिडिअ'सो खालामदों नोंसोरो बोनानै लाखिजानो होनानै। गासिबो फैजोब गासिबो फै।